खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो आपडेट खौरांफ्राव। दिनैनि गिबि रादाबाव दं सा करियानि थानासा दैदेनगिरि किम जं उनआ हरखाबै खोला करियायाव गाग्लोबनायखौ लानानै खोला करियाया हरखाबै बेबादि गाग्लोबनाय खाथि खालानि जायगाफोरखौ खालि खालामनो बिथोन होनायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। खोला करियानि जइन्ट चिफ अफ स्टाफ ली सांग जनआ बुंदों दि हरखाबै बेबादि गाग्लोबनाया दावहानि थाखाय एकथुखांहोनाय आरो गोजोन थासारिखौ जेंनायाव खोख्लैनाय। मख'थावना दि ओनसोलाव बेबादि जेंना सोमजिहोनायनि थाखाय सा करियायानो दायनिगिरि जागोन। गुबुन फारसेथिं सा करियाया बुंदों जे जाय ओनसोलफ्राव बम गावहरदों बे ओनसोलखौ बबेबा गंसे हादोरा दखल खालामनानै लानाय नङा। नाथाय बम गावहरजानाया दरनै हादरनि जेंना गोनां ओनसोल सोनाब लैथोमा फारसेजोंसो गोग्लैहैदों। खोला करियाया बुंनाय बादिब्ला थांनाय 2023 मायथाइनि नबेम्बर दानाव दरनै हादरजों गोरोबथा खालामनायनि हेंथा। बेबादि जेंना गोनां थासारिखौ लानानै आमेरिकाजों लोगोसे खोला करियाया नोजोर होनायजों लोगोसेनो गोनांथि जायोब्ला बिजिरनाय जागोन होननानै बुंनायखौबो जोङो सुलुङाव मोननो हानाय जादों। नोंथाङाबो सरकारनि न' मोनदों नामा? जुदि नोंथाङा PMAY माने प्रधान मन्त्रि आवास य'जनानिफ्राय मोननाय न'खौ थामथि खोन्दो रांखौ मोननानैबो नोंथांनि न'खौ लुनायाव आबुं खालामाखैब्ला अब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। नङाब्ला गासै न'नि रांखौ सरकारनो जमा होफिनजोबनांनोबो हागौ। नङाब्ला गोजा न'नि आलासि जानांनो हागौ बा आखायाव हेन्डकाप गाननांनोबो हागौ। बेनिखायनो नोंथांनिसिम बे खौरांखौ नायनानै लानो आरो गासै खामानिखौ मावफुंजोबनो खावलायनाय जाबाय। जोङो मिथिनाय बादिब्ला बै न'नि सायाव नायबिजिरनो सरकारा मानसि दैथायहरनायखौबो जोङो सुलुङाव मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोबोद लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।